जोबोद मोजां मोनदों दिनै बेवहाय दिनैनि बे माने जावलिया माने प्रिमियार श' बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा सावथुनखौथ' दासिमबो बेखेवनाय जायाखै, नुथ'वाखै, हयथ' आसा खालामो मोजां जागोन, रायजो राजा बिथांमोना अनसायगोन बे आरोखि। बे बोसोरावथ' बानायनाय जायासै, बानायदोंमोन मोनसे फिसा जास्ट पासिं शट आरोखि, ओमफ्राय बिनि उनावथ' गैया, मथथे बानायनायानो जायाखै बुंजायो आरोखि। नैबे समाव आं बेखौनो आसा खालामो जाहाथे रायजो राजा बिथांमोना दिनैनि बे जावलिया सावथुनखौ मोजां मोनगोन, गोसो गोरबोजों अनसायगोन आरो जावलिया सावथुनाव जायफोर बिथां माने फावखुंग्रिफोर जायफ्रा माने बाहागो लादों, आसा खालामो बिसोरो जेरैबायदि खालामदों हयथ' आं नुवाखै, जानो हागौ मोजाङानो जादों आरो बिनिफ्राय साबसिन खालामनो हागोन होननानै आं बेखौनो आसा खालामो आरो। सुबिदायाथ' एसे उसुबिदामोन आंहा, नंगौ एक्सुवेलि आङो दावहा सिमां ना मोगथां, ओमफ्राय रिसेन्टलि दाख्लै 19निफ्राय बानायफिननाय जादों आरोखि आं। बे गेजेर समाव एसे उसुबिदामोन, माने आङो एसे फिसा फिसौ जब मावदोंमोन नालाय, मावनाया दाबो मावगासिनो दङ, ओमफ्राय गुबुन फारसेथिं हाबा, बे समाव आं माने गोदान हाबा जागोदानमोन नालाय, बेनि थाखायनो एसे उसुबिदा जादोंमोन आरोखि। दाथ' लानायानो जाहैबाय 2019निफ्राय ओंखारफिननायानो जाहैबाय, बेनो आरो। फैगौ समाव निस्सय आं खालामगोन, जेनेबा माबा मोनसे अफार मोनबानो, सोरबा प्रडिउसारा बा बबेबा मोनसे प्रडाक्सना लिंहरबानो, अफार होबानो आं माने खालामगोन आरोखि। खालामबोगासिनो दं दासिमबो आङो। ओरैनो बे मिउजिक भिडिअखौथ' आं खालामगासिनो दंखायो, थांनाय बोसोरावबो खालामदों, दा बिनि सिगांबो खालामदों, ओमफ्राय नेक्स्ट नै खालामबावगोन आरो। आदसा आदा, नोंथां आखाइ गैयामोन माने बेथ' मोजां खोथा, माने बांसिन मा होनो बेखौ, जोंनाव आखाइ गैया माने प्रडिउसारफ्रा जोंनि बर'नि सावथुन मुलुगाव माखासे ओरैबायदि मोनसे थायो, माने जेसेबां माने सावथुनाव जेसेबां फैसा बा बाजेट माबानानै गारोमोन, बेखौ हयथ' मोनफिनाबो जायो नालाय, बिनि थाखायनो हयथ' एसे बे माबादोंमोन, खिन्थु बिदि नङा आरो, मार्केटआ खम नालाय। खिन्थु बे ओंखारलांनो जोबोर मोजां जादों, मानो होनबा जोंनाव सावथुन मुलुगाव अनेक बेबायदि प्रडिउसाराबो खमखा, फारसेथिं डाइरेक्टर फावखुंग्रिफ्राबो एसे माने बांद्राय माबा जायाखै आरोखि। ओंखायनो बेफोरबायदि सासे मानसिया ओंखारनायाव मोजां खोथा आरोखि, आंथ' मोजांसो मोनदों, ओंखारनांगौसो बे आरोखि। आंथ' बिराद मोजां मोनदों। आजि आङो 11 बोसोर सिगां आं बे जायगायाव, बे हालामाव आं फैखांखाबाय, हयथ'थ' मास मोनसे नंजाबाबो, औ थाफैखांबाय आङो। मोनसे फिल्म बानायफैखांबाय आङो, माने अननायनि जिन्ज्रि मोनसे सावथुन बानायफैखांबाय आं। माने मोजां, बिराद मोजां आरो, मोजाङानो जाहैबाय आरो।